हेलो सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय नायबेखौबो ओमफ्राय गगा मोनदोंहाय मादैया बेर फुजारि भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय नै एफ्रेस लोंनो नागिरदों मादैया ओमफ्राय खासा बुट एफ्रेस गुदुं खालामनानै लाबाय आं साला गगा रुंनायनि ओमफ्राय सनाफोर सोर सोर भिडिअ नायनो मोजां मोनो दैलि भिडिअ मादैनिखौ अननानै दिनैबो जोबजासिम नायदोलाय मादैनाथ' बेनोसै संनाय खावनाय जानाय फुंनिफ्रायनो स्टार्ट जालायबाय नै आंना जानाया मावनाया मावखांजोब्बाय सिथ्ला सिथ्लि सिबजोब्बाय ओंखाम जानबाय ओंख्रिल'सै ओंख्रिया दा मा संनाय जायो मजा सोनाफोर बिदिबा नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ अननानै जोबजासिम दे हेलो सोनाफोर मादैया नै ओंखाम जानायाव नोंथांमोनजों लोगो हमलायबाय ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय ओमफ्राय दिनैथ' राजाखानानै सनाफोर राजाखाना माने आं मैया ओंखाम गोरलैयाव ओंखामखौनो जानो हायाखैना ओंखाम जायाखै बेदरफोरबो जानाय थिग जायासै ओमफ्राय सेस आग्लायजोबदों अमा एवनायाबो आग्लायदों अनलाजों दाउजोंआबो थारुनजों नाजोंआबो सेस जि बुरजा दं ओमफ्राय बेखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिराद मोजां जानानै भिडिअ लाबोनोसै मैया जानाय जायासैना जानाय होनाय मानाय जायासै बिराद गोथाव जाखादोंलै ओंख्रिफोरा अनलाखौ आक्रमन खालामग्रोनोसै लाफा थोरसिफ्रावनो लाला जोबसै टाइम गैया बिदि दाउ बेदरा दं बानलु बिराद गोथावखालाय बेदरा आं फोराननायदोंना रानफुनला लाफायाबो दिस माबा न'निसो जोंहानि न'नि
मैया जायो दिनै होथारबाय आरो आं बे बेखार गैया मबाइला थारुन लोगोफोर आं हाखु दाखुथारसै दखानाव गालांजानोसै आंहा बोरायजों बिराद बेदर फिसा जाबायना एसे मा होनो बानलुआ जालौबाय एसे खमला जानोसै उदै थाजिम मोननायनि मेजेम हारि बिराद जाबायना गोदै गुसुथार फिथाइ जा ओंखाम जाखांनानै फिथाइ सामथाइ जाबा बिराद मोजां मोनो देहाखौ आयौ बानलु आलु गाया जाबो आंहा सिंग्रा लाबोबाय जानोसै आंनि रं नाम्बार फैदों दे दखानाव लोगोफोर सोर सोर सिंगायो सिंग्रा नै दख'ना बायफैदों मालाय गोसोनायनि हरनोनो ओमफ्राय आंनो मिस्टि जाहोफैदों ओइ गोसोनाय गोनां सोर बेखौ सोरबा गोसोनाय दङबा गाज्रि मोननाङा दे आंनि बिबोनांसो दखान गोदाननि मिस्टि जाहोदों बाजैया नै दखान गोदाननि गिनानै गावनि गार्लफ्रेन्डखौ गिनानै जि बुंनानै लाग्रोखाबाय दे आं मिथिखागौब्रा नोंखौ दखान गोदाननि मिस्टि जाहोदों नै बाजैया मालाय दे बोलाद' सावमिन जाहोनो नागिरदोंमोन सावमिनानो गैया आयु मिस्टियाबो गावबायदि गोसोम मिस्टियाबो बै हान्द' माखौ लाजिखो नों थिग गैयाना आंनि बिबोनांसोहाय अन्थाव बाथाव गामिनि नायल' जाल' सासेल' बिबोनां जादु दुमफाव फाग्लाया मा होनना बुंबावनांगौथाय बिबोनांखौ फाग्ला होनाबा माथो होनबावनांगौ जाखो एबार नेक्स्टआव सावमिन जासै नेक्स्टआव बिदि जाहोजाबाय थायो गोबाव जाथों होनबालाय मा जाखो नोंहा लानानै फैनो हायामोन नामा आं ओंखाम उखैदोंमोन नोम्बौनि मानो आधा घन्टा जानांगौ जारलासोहाय दे जादो